रुपाते रुपाते दे माबार दे दाहालागै माइ सावरिया हानानै सफैलायसिगौ बियो माइ हानाय सावरियालाय माथो हाखादावरा जोंहालाय मावगासिनो दङ ना जाम्बि 6 बाजिलायबाय सोरां बारां खामानिखौ फोजोबाब्ला दा खोमसि खोमलाव जाया होमबा रहिला आइ रबिन अमा बेदर लायनाया सफैबाय नामा रबिना दहायनो लाबोनानै गोदानानै गालांखांबाय आरो गुमा गोथाव हमनोसो थांबावबाय आफा आं थांसै राङा हरदो हा बेसेथो नांगौ आइ राङा रोजासे हरखाबानो जाबाय आइ सहेला माइयाबो बारा बेसेन बांथ'वाखै आं महनब्रै फानबाय 700 रांल' दङ नैबे 500 रांजोंनो 2 दान सलिथ'दो जागोन आफा न' बिगोमानो खिन्थाहै आफाया रां लानानै फैगासिनो दङ दे फिसा मोजाङै फरायहैल' नोंनि नम्बर मनिलायाबो नोंखौ मोजाङै फरायजानो लुबैदों आं मोनथिगौ नोंनि थाखायनो नम्बुआ फरायनायखौ नागारदों आरो आंनि थाखाय दाहोनाफोरजों मावसोम बायदों जागोन आफा आं नाजागोन दे थांदो फिसा थांदो आगै जों फरायनो हायाखैबाबो आइ आफानि मान सन्मानखौ लाखि नोंल' रोंथों जागोन आब' मोजाङै फरायहै आइ देलै मा बारहा ओइ रबिन रलै खाजिया मानि जानो जौजों जायालै नोंसोरजों एन्जरा मोना मोनाथारसै नोंसोरबो खालि गुमा गोथावल' हमो है जायालै नोंसोरजों मा जाबावनोब्रा मोनालाय लांबायसो देलै मा बारहा ओइ रबिन खोनागोन ना खोनायाखै है नोंसोरजों मा जाबावनोब्रा आदा बजाया खादो आं खानो रोङाहाय जागोन दे थां नोंबो थोरसि लथाखौ जगार खालामनानै दोनहैखादो जोबखानोसैबो थांनोसै हनै हनै खारबाय वा अबेथिं बैलै आइदै आया फालना थिखांबाय आइदै आदालै आइदैलै साबायलै आइदै आदालै आथिंनि फंबाय आदालै रोबिद आयौ आइदैलै हामथारदों सालाफोर हामथारदों आइदै दे जेबो नङा बोरैबासो नांगौ नोंना साथारबायलै आइदै ओइ रबिन मोसौआ हगारहैदो थां जागोन आदा थांनोसै माबारलाय आदा नोंना गुमा गोथावा माबोसे होदो नायनि है बेफोरखौ सानबाय थायो नामा मोनानाय लांसै दा नांगौबा हजों थांनानै सानैसै थुदो
ओइ थेमब्रा आगै ओजों फैथ'लै आयु बे सोगोमानो जाखाथारगोन बियो आनै ओजों फैथ'नाय ओरै फैथ'लाय मा जाखो मा जालायखो नायलाय हनै आयै दे सिबदो दे बोस्रांदो माथो खालामबावनो बिब्दिनोसै जाया गारा आद्रिल' जाथारलायबाय नोंस्रा बेरे फुंजानि होख्रावसि सामफ्रोमबो बे जौआनोसै जौ मा जाबावनांगौ बेलाय नों सिरि थालै जाम्बि रायजोनि खामानियाव नांथाबनानै खर' सादों हा बेफोरखौल' गोसो होनोसै बे खुदियाफोरखौ एसेबो मिथिला मा जादों खालि रागा सोर मा जादों सोगोमान दा दिनै हरावबो ओंखामखौनो जायाखै फेनानैसो फैदों गासिबो गारथ'ला जोब्बाय ओंखामखौ आद्रि गारथारदों थोरसियाबो गेरेबलायथारदों मानोमोन गुमै जिरायब्रा जिराय खामफ्लाय लाबो नै बिमा सोगोमनि बाथ्राया गोनां जाहा बेखौ सावरायनांगौ दङ बेखौ उनाव सावरायगोनब्रा नै आगै नैबे राङा लांनानै अमा बेदर सेरसे जौ गोरान गंनै लानानै फैदे बै साइकेलखौ लां जागोन दे गुमै न'फ्राव मावग्राबो गैलिया फरायनायाबो जाखालाब्ला बे बियादै फिसा सोगोमनो बिहामजोफोरखौनो नागिरनानै होनाया गाहाम जासिगोन नामा नंगौ बिमा नों थिगखौनो बुंदों सोगोमनो माबा मोनसे खालामनानै होथारनांसिगौ बियो सैथो बेखौ थाबैनो खालामनांगौ आं बेखौनो सानगासिनो दङ बिमा सोगोमनि मुङै मानसिफ्रा गोबां सावरायगासिनो दं बुंथिनोसो हाया दानो थामथिं खालामखानानै होआब्ला उनाव खैफोदसो जागोन बिनि थाखाय आं दंसै बिमा देनाय बुंनायसाय खाथि खालावनो सोरखौ नायनाया मोजां बेलाय माथो जाखो मनिराम माहाजोननि फिसाजो सहेला रहेला मनिला मोनहालाय आच्छा नों थिगखौनो बुंदों बिमा बे न'खरनिखौनो नायहैनांगौ जाबाय आदा बाजै बोरो मा लाबोदों आयु फाग्लाया जौ बेदरसो लानानै फैदों हा मा जाखो फंबाय जिराय नेबो जिराय हा मा जाखो माबालै आदा सोमलाया गावनि लामा सेरनि माइ एसे सोलाहरनायखौनो आंनि लावखारखौ बुदों आरो हालुवा मोसौनि आथिंखौ बुफायदों बेनिखायनो नालिस होफैदोंलै आदा दे जागोन फंबाय बेयो बांद्रायदों बेखौ साजा होगोन नांगौसिबां मा जायो बिसोरो दे आदा लोंलायदो दे सालाया फैगौ गुमै मा खालामदोंब्रा आब'आलाय ओइ आब' नैबे लांफै मा लाबोखो मा दावदौ लाबोखो फावरैहाय जिरायदो आं थाङालै मिथिं आं बावनो जिरायगोन साला मा भावथिना दिन्थिफैदोंब्रा बेलाय हा माथो जादों फालाय नोंसिना खामानिफ्रा मोजां जादों दा बेयो बुरबकफोर ओजों फैदोब्रा आगै ओजों फै
रायलायनि फै ज' रायलायदिनि फै ओरै फैदोब्रा आगै जयै सावरायदिनि माबालै उमै बे जोंहा बानायसोआ मोसौ माइ जानो होनो थांनाया सौनो होसोजानाय रागायाव मोसौखौ आथिङाव बुफ्लांना हरदों ए साला फोलानासो बुंबावदों दे माबा बुंदों साला बुंदों आं माखौसो बुंदों सिनावब्रा सानना लादों आखाइदा आदा आखाइखौ आं होनो हायो जिरायथ' ओरै जिरायथ' जिरायथ' दे जिराय मानो इलाय बिलाय मा आस्थिनि खोनासं नोंसोर सानैबो आंनिनो फंबाय आरो नों बिबोनां आंगोनि नोंसोर दावराव जानो नाङा आं दं मा दावराव दावसिबा जानाय लोंनाय समावलाय जा लों जेखि खामायनानै जाया जिराय नोंसोर सानैहा माबा मोनसे खहा जादों आं होजोबगोन नोंसोर गासिबो आंनिनो मानसि बे रायजोनि आं बुंनाय माने रायजो बुंनायानो सैथोआवनो जै आंनो मदद हो नङा होमबा गैथ'ब्रा नङाबा माथो होमब्ला आंनिफ्राय देरसिन सोर दं नंगौलै गुमै नंगौ रावबो गैया गुमै नोंनिफ्राय देरसिन गोसोआव लाखि नोंसोरो बे गामिनि पान्डुलिपि आयेन बिहुं गासिबो आंनि आखायाव जोब नोंसिनि हेफाजाबाव आंनो मदद हो नंगौ आदा नंगौ बाबामोना सामफ्रामबो जौ लोंथारो नामा नङालै आइ रायजोनि खामानिसो सावरायलायदों आनजादनि थाखाय फिस नांगौ बाबा आं दानो थांफिनगोन बे आंनि लोगो आंनि मुङा रमिय' बिमा बे खरसानिफ्राय रोजासे राङा लाबोनानै होफै दानो थांफिनसै नामा आइ औ आइ आंना गाबोन क्लास दङ बाबा थांसै दे आइ दे मोजाङैल' फराय थांसै आदै मादै Morning. सारनि न'आ बहामोन? Ward number 6. आंबो बेवहायनो थायोथ' सार। बोरैहाय सार? Near bus stand. Bye. बाय सार। Okay.
जिराय दिनै माथो क्लासावलाय सेरेंगा जाजोबखो हिनजावफ्रासो बांसिन जाबाय बेनिखायनोथ' हौवाफोरनिख्रुइ हिनजावफ्रासो सोलोंथायाव दावगागासिनो दङ जेखि जादोआ आं बिसोरखौ गासिबो एक्सप्लेनेसन कल खालामजोबगोन आरो आङो गासिबो न'खरनि गार्जेनफोरनो इनफरमेसन हरजोबनाय जासिगोन आरो गाबोननिफ्राय जाय जाय क्लासाव फैया बिसोरखौ आं एक्सपेल खालामनाय जासिगोन थांखिनानै आं नोंसोरखौ बुजायनाय जादों बुजिबाय आं नोंसोरनो मोनसे मोजां बोसोन होनो लुबैदों एबार जोंनि क'क्राझार कलेजनिफ्राय आंनि साबजेक्टआव नोंसोर गासिबो अनार्स मार्क लाखिजोबनांगौ बेनि थाखाय नोंसोरो गोसो होनानै फरायनांगोन You stand up.